जों दिनै आसलते गयबारि ब्लक बिपिएफनि दैदेननायाव दिनै बेवहाय 18थि बैसागो फोरबो जों बेयाव खुंनाय जादों आरो बे फोरबोजों लोगोसेनो गोबां हाबाफारिनि गेजेरजों जोङो फुंनिफ्राय खुंबोबाय आरो बेजों लोगोसे नैबे आरो जोङो गयबारि ब्लकनि सिङाव थानाय माखासे हायार सेकेन्डारि आरो मेट्रिकआव सेथि माबायाव थाखोआव पास खालामनाय फरायसुला फरायसुलिफोरखौ जों बेयाव बरायदों आरो बे बरायनायनि गुबै थांखियानो जाहैबाय मा जोङो जोंनि दावगाफुनाय फरायफुनाय बा गुन गोनां फरायसाफोरखौ जोङो इयुनाव मोजां मोनसे फिथाइ थायथों होननानै बिथांमोनखौ थुलुंगा होनायनि थाखाय जों दिनै बे गथ'फोरखौ जों दिनै बरायनाय जादों। बेयाव 450 जनसो फरायसुला फरायसुलिफोरखौ जों दिनैहाय गांसे आर'नाइ आरो फोरमान बिलाइजों लोगोसे जों बरायनाय जादों। आसलते सोलोंथाइ सांग्रांथि होननाय लोगो लोगो जों दिनैहाय बुंनांगोन गिबियावनो तामुलपुर जिल्लायाव सारा आसामनि बिथोरावनो जोङो हायार सेकेन्डारिखौ बयनिख्रुइबो सायाव जों पास खालामदों होननानै जों मिथिनो मोनदों बयबो आसामनि बिथोरावनो आरो बेफोरबायदि थुलुंगानि गेजेरजों जों दिनैहाय जि बरायदों बे थुलुंगानि गेजेरजों जों सानो जोंनि जौगाबोनाय माखासे सेंग्रा सिख्लाफोरा बा फरायसुला फरायसुलिफ्रा इयुनाव मोनसे थुलुंगा फैगोन। बेयाव जोङो फार्स्ट डिभिजनखौल' जोङो बरायनायनि थांखिया नैबेनो जेन बयबो जोङो फार्स्ट डिभिजन पास खालामनो हायो जेनेबा हायार सेकेन्डारि बा मेट्रिक जाय फरिखा होगोन इयुनाव बै गथ'फोरखौ जों थुलुंगा होनायनि थाखाय जों दिनैहाय नैबे बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो बे बरायनाया बै सेंग्रा सिख्लाफोरखौ बा फरायसुला फरायसुलिफोरखौ गोबां थुलुंगा होगोन होननानै जों साननानै लायो। फैबाय थानाय समाव जे बिपिएफ राजखान्थि आन्जाद सरकाराव दङ नोंथांमोना सोलोंथाइखौ लानानै सरकारनिफ्राय माबायदि खामानि मावनायनि थिरांथा नोंथाङा मिथियो? जोङो दा बिपिएफ गभर्नमेन्टआ बिटिसिआव मथा मथि जोङो 6 माससो जाबाय होननानै बुंनांगोन आरो गोदानै दिनैहाय जोंहा आसाम एसेम्ब्लियावबो एनडिए क'लिशन गभर्नमेन्टआव जों दं। दिनै बेवहाय जा मन्त्रि हिसाबै चरन बर' बिथाङा बेयाव माबा लादों अभारटेकिं लादों समायखिरा लादों आरो जोङो सानो जोंनि उद्देस्यआनो जाहैबाय बांसिन सोलोंथाइ। बे सोलोंथाइ दा फरायबाय थानाय जाय स्टुडेन्टफोर फरायसाफोर बिथांमोनखौ जोङो नोजोर बोनानै अकल नैबे मेट्रिक बा हायार सेकेन्डारि नङा जोङो निटआनो जा बा इउपिएससि एपिएससि फरिखा होनायानो जा बिथांमोनखौ जोङो कचिं होनानै जेन बिथांमोनखौ मोजां मोनसे अफिसार लेभेलाव लाबोनाय बा डक्टर इन्जिनियार खालामनाय बिनि थाखाय जोंना खामानि मावगोन आरो मावगासिनोबो दङ। बेनिखायनो जोङो बुंगोन जोङो बिपिएफ सरकारा बा बिटिसि सरकारा जोङो स्टुडेन्टफोरनि थाखाय जोङो गोबां खामानि मावगोन। थेंक इउ।